लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामा भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर दिनैहाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पुजा मुसाहारि आरो बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गीताश्री रामसियारिनि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेट लाना फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बिथांमोननि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गुम गुम दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ गीताश्री रामसियारि इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहायनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। थ' लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों मानोब्ला बिथाङा दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। बे भिडिअनि जुदि माबा मोनसे आपडेटफोरखौ मिन्थियोब्ला आं नोंथांमोननि गेजेरजोंहाय भिडिअनि गेजेरजों खोन्थाना होगोन दे लोगोफोर।